सोलिदों दा अख्रुबनो हादों दा अन्थाइफोरखौ गुन्दैफोरखौ सोलानो हादों दा मजा आया गोरलै नै एफा गिदिर बुहोखाबाय नोंखौ एसे मिनिदो दे एसे मिनिदो दे माबेसे जो होनदों बेरिया मानो अबहाय जोआ गोदोनायावबो होखादों लागा उदैयावबो होदों थैबाय ओमफ्राय खावलायाव जोनाया देसिनमोन नामा लिडारानो होदों नामा नोंखौलाय खावलायावलाय दानायसो आं नोंसोरखौ नुब्लानो अनखांखां मोननाय जाबाय आं किन्तु नोंजोंनो दंमोन किन्तु नों मोनासैना बै माबाखैलै नों मोनासैना नोङो आंनो नांगौब्लानो बिबानो हरोमोन थेवबो मा होनना बिनोलै आङो थारमाने बानायसो ओइ माबाखौ मोनासैना माबा होनबाय दं नोंसोरालाय ओइ देख' नोंसोरा सिदा सिदि बुङा मानो मा मोनासै मा बुंनो नागिरदों नोंस्रा मानो मिथिया नोंस्रा बै टिकेटखौ मोनासैना आं बिराद अनखांखां मोनो आंथ' नोंसोरजोंनो दंमोन टिकेट मोननायमोनबा दा आं मा बुंनो बिनोथ' सुबिदा जाथारबाय एक्सुवेलि बानायसो आं लोंग्रा मानसि मा नांगौ सिदा सिदि बुङा मानो नोंस्रा दा आंनो लोंनायनि नामाव 500 हरो 1000 हरो नोंस्रा मा हरो आं लुगैदोंमोन किन्तु नोंसिनाव आं बिनो हाया किन्तु सोलिबोबाय दं नालाय आगोलनि बायदिनो हरबा नोंस्रा मोजां जायो हरबा मोजां जायो किन्तु आमाइसोआ थां बिनिफ्राय आङो दा फैसा हरला नोंसोरा थांदो आङो फैसा होला आगोलनि खोथाया आलादा आरो नोंस्रा बिसि फिसा दङ फिसाजो सासे दङ नोंस्रा बेबायदि लोंथिंबाय थाब्ला न'खरा बोरै जागोन आं किन्तु दा रावनोबो हरा थांदो नोंस्रा थां आं बुजिबाय बानायसो माने आगोलाव जिखिनि हरदोंमोन नोंस्रा मोनसे थान्दायाव हरदोंमोन माने टिकेट मोनगोन इलेक्सन दारायगोनाव नङा बानायसो आंखौबो बुंनो हो दा टिकेट मोनासै नालाय हरला नोंस्रा थांदो जाबाय आं बुजिबाय दे सब बुजिबाय बानायसो सब राजनिति बानायसो